खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दिनै डिब्रुगड़ जिल्लानि मरानि दमर दलं होननाय मोनसे गामियाव फसंजानाय जवाहरलाल नवोदय फरायसालियाव फोरोंगिरि आइजोखौ सा 22 दुथां फरायसाफोरा गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आनजादाव खम नम्बर मोननाय फरायसाफोरनि नम्बरफोरखौ जोथोनगिरिफोरनो मिथिहोगोन होनना फोसावनायनि थाखाय सासे आइजो फोरोंगिरिखौ बे सा 22 दुथां फरायसाफोरा गाग्लोबनानै जखम खालामदों। नैथि रादाबाव दं गावनि आखाइजोंनो बानायनाय गारिखौ सासे सुबुङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो दान होगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला करीमगन्ज जिल्लानि नुरुल हेक मुंनि सासे सुबुङा गावनि आखाइजोंनो सोरजिनाय लाम्बरगिनी गारिखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो गथायनो थाखाय थियारि जाबाय। 10,20,000 रां खरस खालामनानै गावनि आखाइजोंनो सोरजिदोंमोन। थामथि रादाबाव दं पुलिसफोरा दायनिगिरि सुबुंफोरखौ खायो, नाथाय माब्लाबा पुलिसानो दाय मावोब्ला पुलिसफोरानो खाफिनांगौ जायो। बेबादिनो पुलिसफोरा सासे पुलिस अफिसारखौ दिनै खानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला करीमगन्ज जिल्लानि रामा कृष्णनगर पुलिस स्टेशननि एसआइ धीरेन्द्रनाथखौ सासे उन्दै हिन्जावसाजों लाजिनांथाव महरै बाथ्रा रायज्लायनायनि थाखाय पुलिसफोरा हमदों। ब्रैथि रादाबाव दं एनडीटीवीनि फाउन्डार प्रणय रय आरो बिनि बिसि राधिका रयआ डाइरेक्टर बिबाननिफ्राय मासि एंगारबाय। मख'नो गोनांदि बिथां प्रणय रय आरो बिनि बिसि राधिका रयआ मानि थाखाय एनडीटीवीनि मासिनिफ्राय एंगारखो बिनि गुबै खौरांखौ मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। बाथि रादाबाव दं बाक्सायाव माइ दुब्लियाव अर खामदों। मख'नो गोनांदि बाक्सायाव आगोनि सनाथि गाबनि माइ दुब्लियाव अर खामनायजों सेवहांगार जायो। गुबुन गुबुन हा बिगोमानि माइआ फ्राय खमैबो 50 बिगा माइफोरा खामना सेवहांगार जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि मसलपुर बेलावरी फोथाराव बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। दथि रादाबाव दं 600 ग्राम गान्जा हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला इजिपिडि हानजानि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि माजबादनिफ्राय गंसे साखा खबब्रै गारिया थांबाय थानायाव दिनै हरनि समाव बे गारिनिफ्राय 600 ग्राम गान्जाखौ बिहारबारियाव हमनो हादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा फारि सरेन हायनारि आरो दिनेश दैमारि होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।